गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ दिनै बेखेवदों बे गहपुर आलुपारायाव आरो बिथांनि बेवहायनो बिथाङा थायोमोन। जोङो गोलाव सम जोंनि जे सोमावसारनाय एबा आफादनि गुबुन गुबुन खामानि मावबाय थानाय समाव बिथांनि खाथियाव फैयोमोन आरो बिथांनि बोसोनफोरखौ जोङो खोनासङोमोन आरो बिथांनि जि साननाय हनाय एबा सानथौ सानस्रिफोरखौ जोङो खोनासङोमोन आरो बिथाङा जोंनो गोबां गेबें लामाफोरखौ बिथाङा दिन्थियोमोन। दिनै ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै एबा ट्रास्ट बयबो खौसेयै बिथांनि मुङाव मोनसे मुसुखा गायसनदों आरो बे मुसुखा गायसननाय जि हाबाफारि बे बेखेवनायाव आंखौबो हांख्रायनाय हिसाबै आं नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांनि जिउआ अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो बिथाङा अरायसम बोर सारस्रि हरबाय थाथों जे बिथांनि साननाय हनायजों समाजखौ दैदेनलांनायाव ब्रह्म समाज आफादजों लोगोसे दुलाराय माहारियानो जाहाथे जोङो आवगायलांनो हायो। आरो दिनै जोंहा मोनसे मावनांगौ हाबाया बेनो जे फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो गेबें लामाजों दैदेनलांनांगोन। जौ जुवा एबा उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन गुबुन थासारिफोरा जोंखौ एखमबा जोबोद डिस्टार्ब खालामो एबा जेंना लाबोयो। दा बेफोरनिफ्राय उदां जानांगौबा उन्दै समनिफ्रायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ जों आध्यात्मिकता जेखौ बुङो स्पिरिचुवेल बेखौ जों फोरोंनांगोन। पापा मा पुण्यआ मा मोजाङा मा गाज्रिया मा जेखौनिखि फरायसालिफ्राव स्कुल कलेजफ्राव फोरोंनाय जाया। दा बिनि थाखायनो आङो ब्रह्म धोरोम आफादखौ साबायखर बावदों जे बिथांमोना बे खामानिखौ गोख्रोङै मावगासिनो दङ। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि ट्रास्ट बिथांमोनाबो माखासे खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बयबो धोरोम आफादफ्रा गावबागाव फोथायग्राफोरखौ लानानै एबा जोंनि समाजनि मानसिफोरखौ लांनानै गोख्रोङै खामानि मावलाङोबा आं मिजिंथियो जे जोंनि माहारियाबो मुलुगाव मोनसे जौगासार माहारि जानो हागोन थाबैनो। दा बिनि थाखायनो आङो नैबे गहपुर आलुपारा दैमालु बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बयखौबो साबायखर बावदों दिनै बयबो खौसे जानानै बिथांखौ मान। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।